नैबे बिथाङा बिजेपिनिफ्राय फैदों बिजेपिनिफ्राय फैदों बियो माबादि मोनखो आर'नाइ सोजानानै आदसा नैबेबो बिथाङा दिनै जइन जाफैदों माला गानबाय जादों बिथाङा दिनै नैबे बाथौ खेराइ रिजर्टआव स्टुडेन्ट जयनिं सेरेमनि दा दिनैनि प्रग्रामाव ओरैबादि लैहोर लैहोर मानसिफोरा ओरैबादि जइन जादों बाथौ खेराइ रिजर्ट भूमिगिरि बसुमतारी सच्ची कसारी देव रॉय जॉन सिन्हा कनोज कुमार सिन्हा सौरभ रॉय जैन रॉय माधव रॉय भूपन रॉय उत्पल रॉय नैबेबो बिथाङा दिनै जइन जाफैदों आनन्द रॉय माला गानबाय जादों बिथाङा मनोज रॉय रोनाहर मोजाङै मंडल मनोज रॉय नै बिथाङाबो बिथाङा बिजेपिनिफ्राय दिनै जइन जाफैबाय गणेश रॉय अक्षय रॉय साइटू रॉय टिंकू रॉय पेकेट हक रॉय मुखी गांवफ्रा अहा जानायनि लाहार फाहार दानिया जागासिनो सेलेफ्रा दैया मोनसे लाहर ओइ दैया मोनसे लाहरलाय जाखांबाय दैया लाहरलाय मोनसे जागासिनो नै आलासिफ्रा जोंहा आन्डारग्राउन्डजों सुइमिं पुलाव थांसै ओरै गथ'फोरनि गेलेग्रा जाहैबाय स्विमिं पुलाव दुगैनोसैलाय दुगैयो जाबाय बाथौ खेराइ रिजर्टनि स्विमिं पुल गुसुखाय एसे माबाबाय नैबे बिथाङा बिजेपिनिफ्राय फैदों बिजेपिनिफ्राय फैदों बियो माबादि मोनखो आर'नाइ सोजानानै आदसा नैबेनो जाहैबाय रिजर्ट सुइमिं पुलनि रुल्स रेगुलेशन जाहैबाय नायदो
रुल्स आरो रेगुलेसन बिथाङा दिनै BPF जाबाय दा स्टुडेन्ट प्रग्रामाव जयनिं जाफैबाय BJP निफ्राय फैदोंमोन बिथाङा Seven.